जोङो दिनै बाहाय जयनिं हाबाफारि लादों मध्य हकमाबिल बे माने कच राजबंसि गामि बाहाय दिनै 12 जन लाइमोन सेंग्राफ्रा जयनिं लादों इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जोंनि जायनाखि बिजाथि दतमा 8 नं दतमा समस्तिनि जायनाखि बिजाथि जोंनि प्रमद बर' सार बिथांखौ देरहाहोनो थाखाय बिथाङा जिहेतु बेनि केन्डिडेट जाबाय बिथांखौ दोलै नोगोरै रायजो राजाफ्रा ओंखारनानै भट होनो थाखाय बिथांमोना दिनै फर्मेलि जोंनि इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों। माबायदि थासारियाव दं इउपिपिएल सानथि दोलो हिसाबै? जोंथ' बिराद मोजां जोङो मोजां जोंथ' आसा खालामदों 25टानिफ्राय 30टासिमनि गेजेराव जों देरहागोन जों हारसिङैनो सरकार दानो हागोन जोंहा बिराद आसा दं बेखौ। रायजो राजानि अनसायनायाथ' जथेस्थ' दं जोंनि सायाव खारन जों थांनाय बोसोरबायाव रायजो राजाजोंनो थाफानानै हर सान रायजोजों थाफानानै रायजो राजाजों थाफानानै खामानि मावदों दा बेखायनो रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोनि सायाव जोंनि इउपिपिएल दोलोनि मानगोनां आफादगिरि आरो बिटिआरनि मानगोनां चिफ जोंनि प्रमद बर' सारनि सायाव जथेस्थ' बिसास दङ फोथायनाय दङ आरो प्रमद बर' सारनि दैदेननायजोंनो जोंनि बे ओनसोलाव सान्थि फैबाय प्रमद बर' सारनि दैदेननायजोंनो बे ओनसोला उन्नतिनि लामाजों थांबाय आरो प्रमद बर' सारनि दैदेननायजोंनो बे ओनसोलाव थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गाव गावनि भबिष्यत दानायनि सिमां नुनो हाबाय बेनि थाखायनो रायजो राजानि जथेस्थ' अनसायनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनाय दं इउपिपिएलनि सायाव। दतमा हिसाबैथ' जों रावखौबो फेक्टर लायाखै खारन बाहाय बिपिएफ दंमोन एक्जिस्टिं जायनाखि एमसिएलए बिथांनिथ' खुनु प्रेजेन्स गैया बिथाङा सासे थिखादार मानसि बिथाङा थिखा थुख्लिखौल' मिथिगौ रायजो राजानि मा मावनांगौ मा मावनाङा बिथांनावथ' खुनु बिनि आं सानो खुनु आइडिया थानाय नङा बिथांनाव मानो होननानै बुङोब्ला बिथाङा सासे थिखादार मानसि दा खोथाया जाहैबाय मा थांनाय बोसोरबायाव बिथाङा सासे एमसिएलएमोन खिन्थु एमसिएलए हिसाबै एमसिएलए फान्डजों जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बे खामानि मोनसेबो मावनाय जोंनि नोजोराव गोग्लैयाखै दा बेखायनो रायजो राजाया देग देग बिथांखौ जोगारबाय।